Nani मा खादों? बिलाहि खादों। मोनजोबना दंना? जाख'लायनायाखै लोगोफोर सोरनोबा नांगौबा लांफैबानो जाबाय। बेसेबा मोनना दं आरो गोमोन गोमोन। हायाव गोलैजोब्बायना? मैयाबो जाबावदोसो नङाबा दंबावोमोन एसे। हाबाय दङ। दे खाजोबदो गासिखौबो। सोरनोबा नांगौबा हरगोन। सोरनोबा नांगौबा लोगोफोर लांफैबानो जाबाय। लेस्रिया थाइबायानो जानानै फांसेयाल' थार बोथिसेबो जानाय नालाय। दाख्लै थाइनै जाखांबायलाय। स्रिया दासो थाइसे गारहांदो। खांख्लर बिजौ। खांख्लरा ओइयावबो थायहांदोंमोन र' मोनसे। बिबार बारबाय दंमोन। फिथाइ थायहांबाय इनिया। मुदुमफुलानो जाना मोनसिगोन गिदिरथार जाबाय। थाइनैल'खा नामा? फान्थावखौ दहाय खाजोबदो फिथाइ दंमोन इयाव फान्थावा। सान्दुं गोसाथार जाबायना? जायोथ' आरो बुरजाथार ओंखारगोन इयो खाबाय थाबा। आंबो खानोसै आरोना। ना गोरान फोरानदो इयाव इखौनो जंफैबाय दं इयो। खाबाय थादो होमबा। खाबाय थानोसै आरो। नै लोगोफोर इखिनि मोनबाय जोङो ओमफ्राय जाख'नोनो हालायला ओमफ्राय सोरनोबा रानना हरगोन आरोना नांगौबा लांफैबानो जाबाय। कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। नै जाख'नो हाला नालाय ना? जाख'नो हाला। नै जोंहानि नै आं माबा खिथिनि नै गय बिफाङा बिबार बारबाय जोंहाना एबार गय मोनजासिगोन ना? ओइबो माबायदिबा मिथिला। गोथावानो जायो गय थख'आ। फिसा फिसा गयानो ओमफ्राय फिसा जायो आरो। नोंनावबो माखासे गय फिथाइ मोनजासिगोन एबार। सान्दुं गोसाथार। हो? सुलायनाङालै लाबो जानो गोनांआव सुगोन। मोजां सुबा। ना गोरान